दैद आंबो बुरबकसो खर' गाज्रि दासो गोसोखांदों बै जायगायाव थांब्लानो माथो दिम्पुलनि एड्रेसखौ मोनगोन आङो अबेनि बियो बाद बेयाव दा थांनायासो मुस्किल आंखौथ' होसोहरदोंलै बे जायगानिफ्राय नुबाब्ला खोथाया गाज्रि जागोन होननानै नोंखौ नुफिनब्ला खोथाया गाज्रि जागोन होनना बुंदोंमोन आंखौ दा बे अन्थाइ देख्रुबग्राया जायगायाव दा माबायदि थांदों आंखौथ' नुब्ला आरो पुलिसफोरखौसो लिंहरलायगोन नामा ओजों थांब्ला सोरजोंबा रायज्लायबा मोनगौमोन दाथ' आं बेयाव थांनोबो हानाय नङा खोमालै मा खालायना हामगोन दा सासे सिख्लाया खैफोदाव गोग्लैगोन होनना मोनथिनायनि उनावबो हेल्प खालायाब्ला माबोरैबा जागोन माथो सिख्ला मानसि मोजांबाबो गाज्रिबाबो सोरबा मानसिजों गाज्रि जानो नागिरदों बेखौ मोनथिनायनि सिगांनो एलार्ट खालायना दोननाया मोजां खेबसे थांना नायनाया हामगोन नामा बेयाव खिजानि सोरखौबा लोगो मोनोआनो सोरबा खोन्थायोआनो खेबसे थांना नायनो दे होखारबा होखार जासिगोन थारैनो नों फोथायनायसो नङा नाथाय आङो आंनि जिउआव नों बायदि एसेबां समायना सिख्ला लोगोखौनो मोनफेराखैमोनलै नोंनो गिबि सिख्ला जाय एसेबां समायना रायज्लायनायाबो माथोआबो नुनायावबो आरो देहायाबो माने जेरैबो गोदै बेरेमोदै बायदि जेबो गोदै गोजा माथोआबो बोदैथार बेरेमोदैसो नंगौ नामा फोथायनो गोब्राब मोनो माथो Really, believe me, आं नों बायदि एसेबां समायना सिख्ला फेस टु फेस बेबायदि रायज्लायफेराखैथ' नोंनो गिबिसिन एसेबां समायना सिख्ला माने मा बुंबावनो आरो एसेबांबो बुंनाङा बांद्राय जायो खर' गिदिर जागोन बोराया नंनायनि नङैनि रायज्लायबायल' थाबाय माबा बुंदादानो माबा महर देहा बेखौल' बुंबाय थासिगोन जाहोलाबो खोमा आंहाबा ओंखाम ओंख्रि रुमाव बेसेबा खेबनै खेबथाम गोबाना फैदों बेनिफ्राय खबरफोरा मा खबरफोरालाय मा बुंनो दं दे आरो माने एसे माबोरैबा बुंबाय माथो मोजां नङा नामा मा बुंनो दुखुथिया जिउ मानसिया सानो आं गोबां खुसियाव थायो आंहा जेबो टेनसन गैया इसिबां समायना महर मोजां न'खराबो मोजाङानो जागोन होननानै बयबो आंखौ बेबायदि मोजांखौल' बाख्नायबाय थायो नाथाय आंहादि मा टेनसन दङ बेखौ रावबो नाया टेनसन मा टेनसन बुं आंनि सिगाङाव मा टेनसन मा बुंनो नुनायाव जेरै मानसिया बेबायदि जाया माने मा प्रब्लेम दङ नोंहा बुं आंखौ आं सल्भ खालायनो हाबोला खालायना होगोन आं सल्भ आं थानायाव मा टेनसन लादों नोङो सोरनि सिगाङाव मा दुखु फालिहैनो मा बुंनो बिमा गैया बिफा गैया हारसिं मावरिया मानसि Oh, so sad. रावबो गैया नामा नोंसा बिमा बिफा गैया आं दङसो सान्दों नोंना बिमा बिफा दंसो सान्दों आङो नों एसेबां समायना सिख्ला माने एसेबां बेबायदि माने सोर सानो नोंहादि एसेबां दुखु दङ औ बेनिखायनोथ' बुंदों आंनि समायनाखौ नायनानैनो रावबो आंनि दुखुखौ नायनो नागिरा रावबो बुजिया आंखौ फोथायाबो खालि आंनि महरावल' फाग्ला नङा नों मानो बेबायदि सान्दों आं महरावल' फाग्ला माने आं दंना मानसिया महरावल' फाग्ला नङा आं दंना मा प्रब्लेम बुंबाव नोङो मा नांगौ नोंनो आं थानायाव मानो टेनसन लादों नोङो आं दंना नोंनि बिमा बिफा गैयाबाबो नोंबोलाय मा खालायनो मालाय मानसि रावबो बुजिखाया आंखौ आं बेनिखायनो दानाबा बेबायदि पार्टि सार्टिबो खालायग्रा जाबाय लोंग्राबो जाबाय नङाब्ला आङो बेबायदि सिख्ला नङानोमोन नाय जारौ अननानै आं जारौखौनो बुंबाय जारौबो नालाय नोङो बेफोरखौ दा सानसै आं दङ जेबो टेनसन लानाङा नों बायदि सिख्लाया एसेबां दुखुआव थानायखौ आं नागिरा बयबो बेबायदिनो बुङो रावबो आंखौ आरो लोगोबो साना ट्रु लोगोबो साना थारै मोजांबो मोना आंखौल' महरखौल' मोजां मोनो मा बुंनो रावबो आंखौ खैफोदाव हेल्पबो खालाया आंनोथ' गोसो गोरबोजों मोजां मोनग्रा मानसिसो नांगौ जाय आंनि महरखौ नायालाबासिनो देहाखौ नायालाबासिनो आंखौ अनो थार गोसोजों आं अनोना नोंखौ आं माबोरै
बोरै फोथायनो हानो नोंदि आंखौनो नोंथ' दिनैसो लोगो मोननाय मानसि बेसेबां मानसिया बेबायदि बुङो बुं नोङो मा खालायनांगोन आं नोंखौ जुदि फोथायहोनांगौ आं मा खालायनांगौ आं नों जा बुङो बेखौनो खालायगोन आं बोरैया जालाव फासिगासिनो र' लासैनो सासे सिख्लाया आरो कलेज फरायखांनायनि उनाव मा आसा थाबावगोन माने मा बुंनो बिमा बिफा गैजारोङि फिसा आखायाव जबलेस जबबो गैया आङो मोनजायाखैनो आङो फुंनिफ्राय जेबो जानो मोनाखै खर' सर' गिदिङा खर'फोराबो गिदिंगासिनो आं रायज्लायनो हायै मोनलायलांबाय आं बायदि सिख्लाया आरो मा नागिरबावनो सासे सेंग्रानिफ्राय सासे बेबायदि दा गाबसै आं बुंनाय मा खालायनो हागोन आं बुंलाय आं गैजारोङि रावबो गैजारोङिनि फिसा मा नागिरबावनो आंनो सासे जिउनि लोगोरि नांगौ जाय आंखौ थार गोसोजों अनो आंखौ हाबा खालाय जिउनि लोगोरि हाबा खालाय बेखौनो नों जुदि गाज्रि मोना आं नोंखौ गावनि जिउनि लोगोरि बानायनो हायो आं नोंखौ दोनैनो लाना थांगोन आं नों राजि नों आंखौ मोजां मोनो नों थांनो आंजों मानो आं बायदि बेबायदि बेबास गैजारोङि सिख्लाजों फाल्थु खालायो बयबो आंजों फाल्थुल'सो खालायो आं फाल्थु खालायाखै जुगामि आं थार बाथ्राखौनो बुंमारदों थौ नों जुदि आंजों राजि आंखौ जुदि नों गावनि जिउनि लोगोरि सानो आंखौ जुदि नोङो मोजां मोनमारो आं नोंखौ दोनैनो हाबा खालामनो लांगोन न'आव नंगौ मा होनना आब' फैगोन साननानै मोनसे खोथा लाना फैगोन साननानै आयु आब' धरमनि एखे धरमनि माने समखौनो मोनाहाय आब' बिदिनोसै आरो समफोरखौनो मोना फैनांगौ गेजेर गावसानो फैयाबा बेनोथ'हाय आब' फैनो होननानैनोथ' दिनै एखे फैथारबाय आरो उफाय गैया मोनसे खोथा लानानै फैथारबाय आं आब' नंगौ मा खोथाहाय दे नोंसोर रायज्लायबाय थाथ' होनबालाय आं साहा लाना फैनि औ दे बिहामजो नै आरो बिहामजो साहायाव सिनि होनाङाहाय दे बै संख्रिनिखौनो फुदुं औ दे जागोन दे आंनिखौबो बिहामजो संख्रिनिखौनो फुदुंदो सिनिनि लोंला दे औ दे उफायबो गैयामोन आं बोरायखौ बुथारामोनब्ला आइया बे संसाराव थानाय नङामोन आइखौनो बुथारगौमोन बियो बेनिखायनो उफाय गैयाव बुथारबाय आं नाथाय दा बे बोराया आंखौ सान्तियाव थानो होआखै आंनो खनले खर' दिमागाव बेफोरनो फैबाय थायो खर'फोरानो सालायलांबाय आरो आं इयुनावबो सानाखैमोन आं सोरखौबा बुथारगोन होननानै मानो बे बोराया जोंफोरनि जिउआव फैनाय मानो बेबायदि जाखो आंनि जिउनि आंनि लाइफनि ट्रेकआनो चेन्ज जाजोब्बाय आं साननाय बायदि जेबोआनो जानाय नंला खोमा आंजों आरो बे न'आव एक सेकेन्डबो थानो गोसो गैला आं बेबो हारसिं पटमा थानायमोनब्लाबो एसे मोजां जागौमोन आइयाबो गैया थानो गोसो गैला आं बै जायगा खिनियावनो बोरायखौ फबदों बे बोरायनि फबनाय जायगाखौसो गोसोखांफ्लांबाय थायो आं नायहरफ्लांबाय थायो बे न'आव थाबोला एसे टाउनावनो गिदिंना फैनोसै आं गोसोखौ एसे रिफ्रेश मोनगोन खोमा बावगारनो हागोन बेफोर खोथाफोरखौ बे आखल गाज्रि मानसिया बे बोरायाथ' एसेबां गाज्रि मानसिमोन थेवबो मानोबा आं सानफ्लांबाय थायो मोजांसो मोननांगौमोन आङो बेखौ बुथारनो हानानै गोसोखौ सान्थिसो रंजानोसो हानांगौमोन आं नाथाय आं रंजानो गारै बुथारनायनि थाखाय डिप्रेसनावसो थांगासिनो आं आइखौ जायगा गोदान नागिरनो होनाया मा जागौथाय हाब्लाथ' आं गाबोन थांसिगौ बेनिफ्राय एक सेकेन्डबो थाला आं बे जायगायाव नङाबा बे बोरायखौनो गोसोखांबाय थायो आं मोनामाखैथ' जायगाया मोनामनायाथ' मोनामनाङा र' आबाया फेनारफोर सारदों आरो आं माइबा सारखाजोब्बाय फबनायाथ' मोजां जाखादोंमोन र' दा माबार हाया समान जाबानो जासिगौ मोनामाखै दे मा खबर हाला ओइ फाफि सैमा दंलाब्राय मा खबर मोजाङै दंबा हासिङाव मोजाङैनो सान्थियैनो धोन सम्पतिफोरखौ रानलायगासिनोबा नोंसोरो फाफि बोराय बिदिनो दा
हाखौ लानानै सम्पति अफिस बांला बुंला बेफोरखौ लानानै नोंहा बेसेबा लफियामोन नालाय दा जोंहानि हायावनो उन्दुना थादो अराय समनि थाखाय बेनो नोंनि माबामोन बेनो नोंनि खाफालाव लिरनाय दंमोन बिराद लफियामोन नालाय नोङो थाखा फैसा हा हुनि बेनिखायनो हा सिङावनो उन्दुना थानो मोनबाय मादै सोरजों रायज्लायगासिनो फदमा फदमा नों मादै मानो फैखो नोंलाय नोंखौ फैथ'नाङा होनना बुंदोंमोन माथो सानैसो थाइथां न' मादै फैयाखै माने आङो क'क्राझाराव फैदों नोंदि दाखालि दरमा होनाया बेखौ आइया बुंदों नार्सिंनि गन्थंनि सना बानायना ला होननानै बेखौसो आं बानायनो सनरिनाव फैदों बेनिफ्राय माबा मोनसे लांनांगौ होननानै हाबफैदों आङो मा जाफुनाय बिदि जादों मादै बेयाव मा खालायदों बेयाव माबा खालायनो नागिरदों नामा बेखौनो बे जेबो नङा ओइ नों दा बारहुंखाया माबा गायला बायोनो बेयाव बिदिनो उफ्रा खिथि ओरैनो जानला मोनला जानो मा गायगोन बेयावलाय मा जागोन मैथा गायनो हागोन मैथा मैथाखौनोथ' आं बावदोंसोमोन नों दा बारहुंखाया मैथा जानो मोजां मोन ना बेखौनो माबानो नागिरदों बियो बेखायनो बेखौ बिदि खोनाय बिदि हा खोनाय बिदि जाना दं थांसैबा नोङो थांसै र' मादै आंना एसे माबा लानो दङ गस्ला गांनैसो दङ लाना थांनो आं सानबेसे थाबोनांगौ मादै थारमाने जोंफोर गुबुन जायगायावबो थांनो गोनां दङ नालाय आंहा बिजनेसनि ट्रिप बारहुंखायाबो थांफागोन खोमा आं फन खालायगोन दे नों नोङो गोसोबायदि था न'आव जेबो टेनसन लानाङा आं लिंहरगोन दे नोंखौ जेथिया नों फैनांगौ जायो नांगौ जायो नोंखौ लिंहरगोन आं दे होनबालाय मोजांसो मोनो आं बिदिब्ला ओजों बेयाव थाम्फै गोजा आंथ' फैनो गोसो जाया आं खालि बारहुंखाया मा खालामदों होनना नायनोसो फैदोंमोन मा खालामदोंमोन बेयाव होनना बिराद थाम्फै बेयाव थानाङाथ' फदमाया आं रायज्लायनायखौ खोनादों ना मायो हारसिं रायज्लायनायखौ मिनिनायखौ हालानि खोथा बुंनायखौ खोनायाखै दे बेयो बुजियाखै खोमा